बर'आ सिफ जानो मोननाय मोनैया गिदिर बाथ्रा नङा आं राजखान्थि खालामनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय हारिया खौसे जानांगोन थै आरो जिउनि बिनिमयआव मोननाय राजखान्थि गोहोजों बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानांगो बेनो जाबाय जोंनि थांखि दा नंखायनो चिरां जिल्लायाव जिखिनि जोंहा चिरां दुवाराव फिसा फिसौ गोनो गोथो जादों बेखौ नोंथांमोना गोनो गोथो लानो नाङा जोंनि साफा सानै फंबायफ्रा एसे खुद्रिदों दुखु मोनदों माबा मोनसे सानदोंमोन बे जानाय जायैखौ लानानै साननैसो खुद्रिदों एबा दुखु मोनदों बिथांमोनाबो लासैनो ज' जाफिनगोन आं खावलायो बिथांमोनाबो माहारि आफादनिफ्राय फैनाय सोमावसारनायनिफ्राय फैनाय दिनै नङा गाबोन बिथांमोनाबो बुजिगोन आरो जों खौसे जाफिननानै दिनै जाय समस्थिया देरहाखानानै दङ बेवहाय इसेबो 1%बो लोर सोर जायाजासे जों खौसेयै गसंथानानै कमसे कम 10निफ्राय 15,000 भटनि डिफारेन्सआव हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै चिरां दुवारखौ देरहानानै चिरां दुवारखौ फिन खेबसेबाव जौगासार समस्ति दानायाव नोंथांमोना बयबो आवगायबोगोन आं बेखौ खावलायदों।